खुलुमबाय लोगोफोर आंनि बे भिभिएन ब्लग इउट्यूब चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों आं बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो लोगोसे आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आं मिजिंथिबाय। फैदो बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायना लाग्रोदो। जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार आरो हाग्रामा सारनि बिसोर सानैनि ड्रामाखौ जों खोनासंना लाग्रोनि आरो खोनासंलांबाय था। নাই ইভেকশনটো আমি বিৰোধিতা কৰিমে। ইভেকশনক লৈ পেলাই বিভিন্ন কথা ওলাই আছে। হাইকোৰ্টে কিছুমান নিৰ্দেশ মাজে মাজে দিয়ে, কিন্তু আমাৰ তৰফৰ পৰা আমি স্পষ্ট কৰিব বিচাৰিছোঁ বিটিআৰ অঞ্চলত যিখিনি জেনুইন যিখিনি লোক আছে, কোনো এটা জেনুইন লোক জেনুইন পৰিয়াল যাৰ নেকি আইনগতভাৱে যিসকলে আজি মাটিৰ অধিকাৰ পোৱাৰ যোগ্য আছে, যিসকলে ইয়াৰ বনাফাইড চিটিজেন হয়, কোনো এজনে মাটি বাৰীক লৈ পেলাই ভয় কৰিব লগা নাই। আমাৰ চুক্তিত লেখা আছে 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীলৈকে যিসকল আছে সবেই বিটিচিৰ বাসিন্দা। ইয়াত ইভেকশনৰ কোনো প্ৰশ্ন নাহে, মাটিৰ পাট্টাহে দিব লাগে। ইভেকশনৰ কোনো প্ৰশ্ন নাহে। ইয়াত বড়ো হওক, মুছলিম হওক, গাৰো হওক, ৰাভা হওক, সবেই ইয়াৰে মানুহ। 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীলৈকে যিসকল আছে, এইটো ইণ্ডিয়ান কনষ্টিটিউশ্যনত লিখা আছে, সাংবিধানিকভাৱে এইটো কনষ্টিটিউশ্যনত আছে, সকলোৰে থকাৰ অধিকাৰ আছে। আৰু সেইকাৰণে लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखाबाय आरो बुजिखाबायबो। बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार आरो हाग्रामा महिलारि सार बिसोर सानैया गावबा गाव राजखान्थियारि लाबोलाबनि थाखायसो बाथ्रा दान्थेलायबाय थानायखौ जों खोनानो मोनसै आरो गावबा गावनि गाद्दिनि थाखायसो बाथ्रा दान्थेलायनायखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुनो मोनसै। नाथाय बिटिआरनि दफा बायदियै जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टखौ बिटिआर एकर्डआव जा लिरनाय दङ बेबायदियै बिटिआरआवहाय सोसननायनि माखासे बाथ्रा एबा माखासे खोथा होदोंमोन। नाथाय दिनैसिम जोङो मानगोनां प्रमद बर' सारनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनाखै जे माब्ला हाबगोन, माब्ला मा जागोन। जों फंसेबो बिटिआर एकर्ड जानायनि दिनै 3 बोसोर बारलांलायबाय। दिनैसिम जोङो सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टखौ बिटिआरआव सोसननायनि बाथ्रा बुंनाय जों खोनानो मोनासै। प्रमद बर' सार, जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रा गावनि बेसेन गोसा जिउखौ दान होनानैब्लाबो जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रा बर'लेण्ड सोमावसारनायाव मैखोम बाहागो लाबोदोंमोन। सार, नों बेफोर बाथ्राखौ बावबाय। दिनै सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बर' रायजो राजाफ्रादि साबेसे मुंख्लं जाखो, बर' आइजोफ्रादि साबेसे जिनाहारि खालामजाखो, नों बैफोर बाथ्राखौ बावबाय। बर'लेण्ड सोमावसारनायाव कालेक्सन खालामनायफ्रा न'खर न'खर रां खांनानै जे हरदोंमोन नोंथांमोननो, बैफोरखौ सार प्रमद बर' सार नों बावबाय। जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रानो बर'लेण्ड सोमावसारनायाव मैखोम बाहागो लाबोदोंमोन। नाथाय दिनै जों नुनो मोनबाय सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बर' सुबुंफोरा एबा बर'फ्रा बर'आनो नङा बायदिसो खालामजानाय बायदि जों नुनो मोनबाय। नङा नङा रायजोफोर? सार प्रमद बर' सार, बेनिखायनो जों लुबैदों जेसेबां हायो थाबैनो जोंबो बिटिआरआवहाय थाफानो थाखाय जों गोबां हास्थायदों आरो जों बहुद गाबखांदों। जोंबो बिटिआर सरकारजों गोरोबनानै खामानि मावलांनो हायो नामा होननानै जोंबो साननाय दं, जोंनियावबो साननाय दंमोन सार। नाथाय दिनैसिमबो बिटिआरनि दफायाव लिरनाय बायदियै नोंथाङा जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टखौ दिनैसिमबो बिटिआरआव सोसननो हायाखै। मानि थाखाय सार? ना नोंथाङा थगायदोंसोमोन? ना बैफोर दफाफ्राव लिरनायफ्रा गासिबो थगायनायसोमोन नामा सार? जोंनियाव मोनसे सोंथि फैदों। जों दुखु नाङो सार। बेनिखायनो सार जोङो लुबैयो थाबैनो हयथ' जोङो सोसनजागोन। सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रा बेखौ हास्थायदों।
जे जोंबो नोंथांमोनजोंनो बिटिआरआवहाय हाबफानो थाखाय। बेनोसै रायजोफोर, आंनि दिनैनि भिडिअ'आ आंनि बुंनायफ्राव माबाफोर गेना गोरोन्थिफोर जादोंब्ला आंखौ सासे बर' फिसा हिसाबै निमाहा होगोन होननानै आं मिजिंथिबाय। आरो लोगोसे आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकन नटिफिकेसनखौ अन खालामना ला। आं बेफोरबायदिनो दैलिक भिडिअ लाबोबाय थागोन आरो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ दैलिक नायबाय थानो हागोन। जै बर' हारिनि।